BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मावखुलिनि बानजायनायाव दिनै फ्रि क्रिसमास सेलिब्रेशनखौ मेहेरगोनाङै खुंदों। खौसेथि आरो अनलायनायनि थांखिजों BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मावखुलिनि बानजायनायाव दिनै फ्रि क्रिसमास सेलिब्रेशनखौ खुंनाय जायो। बे हाबाफारियावनो BTRनि मावफुं सोद्रोमा MCLAफोरजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि आफादनि दैदेनगिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाहागो लायो। दुलाराय बुहुमनि ख्रिस्टीय फोथायारि सुबुंफोरा डिसेम्बरनि 25 अक्ट'खौ बरदिन हिसाबै मानियो, मानोना बे साना जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान होननानै गासिबो गनायो। दिनै आगु बरदिन खुंनायनि थांखियानो जाबाय उदालगुरि टाउन बा बेबायदिनो टाउन ओनसोलाव थानाय गोबां सुबुङानो ख्रिस्टमास सानखालि 25 डिसेम्बर खालि गाव गावनि अरिजिन गामियाव थांनानै बरदिन जाहैयो आरो बिनिखाय जेसेबां सुबुंफोर दं बिथांमोना ज' 25 डिसेम्बर खालि ज' जानो मोना। बेनिखाय बिथांमोना गावस्रालायनायनि सिगाङावनो जिखिनि ख्रिस्ट फोथायारि सुबुंथाय बिथांमोना ज' जानानै आगु बरदिन खुंनाय जायो। आरो दिनैबो जों उदालगुरि ओनसोलाव जिहेतु गोबाङानो गाव गावनि गामिनिफ्राय फैनायबो थाफैनो बिथांमोना जाहाथे गासैबो बरदिनखौ ज'यैनो खुंलायनो हायो बेबायदि थांखि लानानै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेखै जों UPPLनि गोबां मावथिफोर दं, बिथांमोननि गोबाङानो बेबायदि ज' जाज्लायनो खाबु मोनबाङा, बेनिखायनो बे बरदिननि सिगां जों बेबायदि ज' जुथुमलायनानै बरदिन जानायजों लोगोसे जोंनि गेजेराव मोनसे खौसेथि अनलायनाय बे बाथ्राखौ जों दिन्थिनो होननानै बे हाबाफारिखौ आयोजन खालामनाय जाबाय। आरो लोगोसे दिनै बे आगु बरदिन खुंनायनि गेजेरजों बेखै दुलाराय बुहुमनि लोगोसे BTR ओनसोलनि आरो उदालगुरिनि साफ्रोमबो रायजोखौनो जाहाथे इसोरा आशीर्बाद खालामथों बेखौनो हामग्लायनाय जाबाय। आरो बेनिखाय दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जों पार्टि वर्कार आरो गुबुन गुबुन जेसेबां दं ख्रिस्टियान नन ख्रिस्टियान गासैबो ज' लाथुमलायनानै मोनसे खौसेथि मोनसे अनलायनाय बेबायदि बारहावा सोमजिनाय लोगोसे जों गोरोबलायनाय गोजोन थासारि लाबोनायनि गेजेरजों उदालगुरिनि जौगानायनि थाखाय उदालगुरिनि मोजांनि थाखाय जाहाथे खामानि मावनो हायो बेखौनो हास्थायनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। आसा खालामदों फैगौ समफ्राव जों ज'यैनो खामानि मावलांनो हागोन, जों उदालगुरिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगोन। बिभिन्न हारि हारिसा दंबाबो जों गोरोबलायनानै जों जे एखे सुबुं बे बाथ्राखौ गोसोआव लाखिलायनानै जाहाथे खौसे जानानै खामानि मावलांनो हायो, बेनिखाय जाहाथे जोंनि सोरजिगिरि आफा इसोर जोंखौ आशीर्बाद खालामो बेखौनो हास्थायनाय जाबाय। जों आसा खालामदों जे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों लोगोसे भैरबकुन्द समस्तिनि गासैबो सुबुं लोगोसे उदालगुरि जिल्लानि गासैबो सुबुंफोरखौ जाहाथे फैगौ बरदिन समाव आफा इसोरा आशीर्बाद खालामथों बेखौनो अनसायनाय जाबाय, गाहाम हामग्लायनाय जाबाय। जों दिनै आगु बरदिन खुंदों, खिन्थु जा आसल बरदिना जिहेतु 25 डिसेम्बर खालि जागोन आरो लोगोसे बिनि साननै सानथामसोनि उनावनो जोंहा गोदान बोसोर फैगोन 2023 बे बोसोरा फैगोन। आरो बेनिखायनो बे समाव आं बेखौनो दुलाराय बुहुमनि लोगोसे दुलाराय BTRनि साफ्रोमबो रायजो राजानो बोसोर गोदाननि मुङै आरो बरदिननि मुङै गाहाम अनसायनाय बावनाय जाबाय। आफा इसोर जों साफ्रोमबो मोजाङै बोर होथों, मोजाङै थांना थानो होथों, गासै खैफोदनिफ्राय बासायथों आरो जों गोजोन थासारिनि गेजेरजों थांना थानानै हारिनि समाजनि जातिनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो हाथों बेखौनो आं हास्थायबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा
ASI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।